खुलुमबाय। दिनैनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव आं मलेन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। गिबि मन्थ्रिया फोसावदों आसामाव फिन लकडाउन जानाय नङा। गोदान बोसोराव सोलोंथाइ बिफाननि माखासे मावख'गिरिफोरखौ सोलाय-सोल'। आसामाव सानै सुबुंनि देहायाव अमिक्रन पजिटिभ। रायजो सभा बिसायख'थियाव AIUDFआ बिजाथि दैखांगोन। कटन मुलुगसोलोंसालियाव बिसायख'थियारि हिंसा गोबांसा जखम। फैगौ 21, 22 आरो 23 जानुवारियाव क'क्राझार नोगोराव लाइमोन फोरबो। मणिपुरनि थौवाल जिल्लायाव गोख्रों IED बेरदों सासे फाइखि मुंख्लं। दानिया फैदो आबुं रादाबाव। कर'ना भाइरासनि थाखाय आसामा लकडाउन फोसावनाय नङा होननानै रोखायै फोरमायदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि हादरनाङै कर'ना भाइरास आरो कर'नानि गोदान जोलै अमिक्रननि गाग्लोबनाया गोख्रोंसिन जाबोदों आरो अमिक्रनजों गाग्लोबजानाय बेरामिफोरनि बिबाङाबो बांनायनि सायाव बांबोदों। बेखौ नोजोर होना हादरनि माखासे रायजोफोरा गोदान आरो गोख्रों कर'नानि नेमखान्थि फोसावदों। बे बिथिङाव आसामाबो फावसायना थायाखै। दासिम आसामावबो सानै अमिक्रन बेरामि मोननो हाबाय। नाथाय आसामाव कर'ना भाइरास आरो अमिक्रननि गाग्लोबनाया बारायफिनदोंब्लाबो लकडाउन फोसावनाय नङा होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि लकडाउननि समाव गोबां रांखान्थि खहा जायो। बेखौ नोजोर होनानै आसाम सोरखारा रायजोआ फिन लकडाउन फोसावनाय नङा होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रोखायै बुंदों। बेखौबो मख'नो नांगोनदि सोरखारा कर'नानि थाखाय गोदान SOP फोसावनायनि सिगांनो गासैबो जिल्लानि DC आरो SP नो गोख्रों बिथोन हरदों। बेजों लोगोसेनो सोरखारा फोसावनाय कर'ना भाइरासनि गासैबो नेमखान्थिफोरखौनो गोख्रोङै मानिना सोलिनो थाखाय रायजोनि सरासनस्रा रायजो राजाफोरखौ गिबि मन्थ्रिया खावलायो। सोलोंथाइ बिफाननि गोबांसा मावख'गिरिफोरखौ गोदान बोसोराव गोदान जायगायाव सोलाय-सोल' खालामदों। मिथिनो हानाय बादिब्ला रायजोनि सोलोंथाइ बिफाननि माखासे गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरखौ सोलाय-सोल' खालामनो बिथोन होदों। रिपर्ट बादिब्ला प्राइमारि इडुकेसननि डिपुटि डाइरेक्टर जथस्ना रानी बर्मनखौ बङाइगाव जिल्लानि डिस्ट्रिक्ट एलिमेन्टारि एडुकेसन अफिसार सुंद'यै DO महरै ट्रेन्सफार खालामबाय। गुबुन फारसे बङाइगावनि DO आमिर हुसैननो डाइरेक्टरेट अफ एलिमेन्टारि एडुकेसननि डिपुटि डाइरेक्टर बिबान होबाय। बेनि अनगायैबो शिबसागरनि DO शुभलक्ष्मी राजकुमारीखौ जरहाट जिल्लायाव लांना जरहाटनि स्कुल इन्सपेक्टर बिबान होबाय। गुबुन फारसे जरहाटनि स्कुल इन्सपेक्टर SI देबज्योति गगैखौ सेकेन्डारि एडुकेसननि डिपुटि डाइरेक्टर थिसननाय जायो। डाइरेक्टरेट अफ हायार एडुकेसननि डिपुटि डाइरेक्टर जयन्त ठाकुरियाखौ धुबुरी जिल्लानि DO महरै सोलायबाय। सेकेन्डारि एडुकेसननि डिपुटि डाइरेक्टर माधव चन्द्र देखाखौ दरं जिल्लानि स्कुल इन्सपेक्टर महरै दैथायहरबाय। बेबादिनो दरंनि SI प्रभात दासखौ सनितपुरनि DO महरै थिसनबाय। नगावनि DO लाबजा जाराम बुसाखौ बर' बिजों आरो गुबुन गुबुन ट्राइबेल राव डाइरेक्टरनि डिपुटि डाइरेक्टर महरै थिसनबाय होननानै सोलोंथाइ बिफाननि सुलुङाव मिथिनो हादों। आसामाव सफैबाय कर'नानि गोदान जोलै अमिक्रन। आसामनि सानै सुबुंनि देहायाव अमिक्रन पजिटिभ। अमिक्रन मोननो हानाय सानै सुबुंखौ सनापुरनि हरेन दास आरो हजाइनि महम्मद मामुद हुसैन होननानै सिनायथिदों। मिथिनो हानाय बादिब्ला 13 बोसोर बैसोनि हरेन दासखौ शिलंआव आरो 35 बोसोर बैसोनि मामुदखौ जरहाटआव कर'ना टेस्ट खालामनायाव अमिक्रन पजिटिभ मोनदों। बबेखानि मामुदआ बावैसो सान सिगां सौदि आरबनिफ्राय फैदोंमोन। ओरैहाय आसामाव सानै सुबुंनि देहायाव अमिक्रन मोननायनि उनावनो सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ मोनसे खौरांगिरि मेल खुङो आरो माखासे गोनांथार बाथ्रा फोसावो। बेजों लोगोसेनो रायजो सोरखारा अमिक्रनजों जुजिनो थियारि होननानै बुंथियो। सावस्रि मन्थ्रिया बेखौबो फोरमायदों दि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै कर'नानि थासारिखौ लानानै मोनसे इमारजेन्सि मेल हांख्रायदों। बे जथुमनि उनावनो रायजोआव कर'नानि गोदान नेम खान्थि आरो SOP फोसावगोन। दिनैनि बे जर'खा जथुमनि उनाव देग्लायनि मागो दमासि फोरबो फालिनो हानाय हायैनि सायाव थांखि लानायनि बाथ्रा
मख'नो गोनांदि आसामनि रायजो राजाफोरा देग्लाय मागो दमासि फोरबो फालिनो गनायथि मोनाबो जानो हागौ होननानै सावस्रि मन्थ्रिया इसारा होदों। कंग्रेसनि दखलाव थानाय आसामनि मोननै रायजो सभा मासिया फैगौ 2 एप्रिल खालि लांदां जानो थांगासिनो। कंग्रेसनि सानै रायजो सभानि एमपि रिपुन बरा आरो रानी नरहनि मावबुब्लिया फैगौ 2 एप्रिल खालि थुंगेगोन। बेखौ लाना खुंथाय गोहो आरो हेंथा दोलोआ दानिफ्रायनो थियारि जादों। अब्लाबो हेंथा दोलोनि गेजेराव एना एनि जानायखौ नुनो मोन्दों। बेनि गेजेरावनो एआइइउडिएफआ गोदान खाबु लादों। बबेखानि रायजो सभानि नैथि मासिनि थाखाय एआइइउडिएफआ बिजाथि दैखांनो थांखि लादों होननानै एमएलए आरो दोलोनि गाहाय नेहाथारि बुंथिगिरि करिमुद्दिन बरग'हाइआ फोरमायदों। मख'नो गोनांदि बे समाव कंग्रेसनि आखायाव रहानि एमएलए शशिकान्त दास आरो बाघबरनि एमएलए शेरमान आली आहमेदखौ नागारना सा 25 एमएलए दं। ओरैहाय एआइइउडिएफआ 15 सा एमएलए दं। बे बिथिङाव शिबसागरनि एमएलए अखिल गगৈ आरो सरभोगनि एमएलए मनरन्जन तालुकदारआ हेंथा दोलोखौ मदद खालामोब्ला हेंथा दोलो खौसेथिनि सोद्रोमाफोरा मेजिक नम्बर 42 जाहैगोन आरो रायजो सभानि नैथि मासिखौ देरहानो हागोन। नाथाय एआइइउडिएफआ आलादायै बिजाथि दैखांनो थांखि लानाया हेंथा दोलोखौ साननो गोनां खालामदों। मख'नो गोनांदि बारग'लांनाय बिधान सभानि उफेरा बिसायख'थियाव कंग्रेसआ एआइइउडिएफजों लोगो नागारदोंमोन। बेबादि थासारियाव कंग्रेसआ एआइइउडिएफनि बिजाथिखौ मदद खालामगोन ना एबा अखिल गगैआ मदद खालामगोन ना बे मोनसे गेदेर सोंथि जादों। कटन मुलुगसोलोंसालियाव बिसायख'थिखौ लानानै हिंसा। गंनै हस्टेलनि फरायसाफोरनि गेजेराव जादों बे बिसायख'थियारि हिंसाया। बे जाथायाव कटन मुलुगसोलोंसालिनि गोबांसा फरायसाफोरा जखम जादों। रिपर्ट बादिब्ला मैया कटन मुलुगसोलोंसालि फरायसा खौसेथि आफादनि बिसायख'थि खुंनाय जादोंमोन। बे बिसायख'थिनि उनावनो सीतानाथ ब्रह्म चौधुरी हस्टेल आरो महेन्द्रनाथ डेका फुकन हस्टेलनि फरायसाफोरनि गेजेराव बुलाय सोलाय जायो। हरनि ओंखाम जाफुनाय समावनो गंनै हस्टेलनि फरायसाफोरनि गेजेराव बे दाङाबाजिया जायो। बबेखानि बे जाथायाव सा 10 फरायसाफोरा जखम जायो होनना मिथिनो हादों। उननि समाव जखम जानाय फरायसाफोरखौ फाहामथायनि थाखाय 108 एम्बुलेन्सनि जोहै जिएमसीएचआव लांनाय जायो। प्रमद बर'जों दैदेनजानाय बिटिआर सोरखारनि बानजायनायाव क'क्राझार नोगोराव सोलिफु बोसोरनि फैगौ 21, 22 आरो 23 जानुवारियाव लाइमोन फोरबो खुंनो साखाफारा जादों। बे फोरबोआव भारतनि गासै मोन 32 रायजोनि साहित्य सासित ओनसोलनिफ्राय थान्दैफोरा बाहागो लागोन होननानै मिथिहोदों। बुधबारखालि क'क्राझार बालाजानाव थानाय सिआइटिनि कनफारेन्स हलाव बेनि बागै गेबेङै सावरायनो थाखाय बिटिआरनि माखासे मावफुं सोद्रोमा आरो नेहाथारिफोरजों लोगोसे मोनसे गोजौ सारिनि जखनथाय मेल जानानै थांदों। बे मेलाव मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' डक्टर नीलुत स्वर्गियारि, उइलसन हाजदा, अरुप कुमार देजों लोगोसे बिटिसिनि मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन। सा-सानजा रायजो मणिपुरनि थौवाल जिल्लायाव बृहस्पतिबारखालि गोख्रों आइइडि बेफ्रुदों। बे जाथायाव आसाम राइफल्सनि सासे जवाना मुंख्लं जायो। मुंख्लं जानाय आसाम राइफल्सनि जवाना अरुणाचलनि थागिबि एल वांसु होननानै सुलुङाव फोरमायदों। बेनि अनगायैबो त्रिपुरानि थागिबि राइफलमेन पिंकु दास मुंनि सासेया गोब्राब जोखोम जादों। जाथायखौ मिथिनाय लोगो लोगोनो जायगानि पुलिस एसपिआ जाथाय जानाय जायगायाव थांनानै सुलाद लानायजों लोगोसे केस स्टाडिबो खालामहैदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।